आं साबायखर बावबाय दिनै बनसुनि बानजायनायाव जे प्लान्टेशन ड्राइभ बियो नैथि दिनाव आगान होबाय दा जोंनि जे मिशन बड'लेण्ड ग्रीनारि मिशन 2026 बाहाय जोङो 9 लाख जों टारगेट लादों आरो 9 लाखा जोबोबा माने जों आरो बारायबावगोन जिहेतु दानि समाव जे जोंनि जे BTC नि फरेस्ट डिपार्टमेन्टआ जेसेबां फुलि रेडि खालामनो हादों बे हिसाबैसो जों बेखौ टारगेटखौ लानाय जादों आरो जोंजों लोगोसे दा बे प्लान्टेशन हाबायाव माने मैखोमै बाहागो लागासिनो दं जे जोंनि सिखना जोहोलाव माल्टिपार्पस कअपारेटिभ ससाइटि NGO आ जोंजों मोजाङै बाहागो लागासिनो दं आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो लोगोसे भलन्टियार फर्स आरो गुबुन गुबुन NGO माखासे बिथांमोननि नामखौ आं गोसोआव गैला सोमखोर NGO बिथांमोनाबो जों बाहागो लागासिनो दं दा दिनै जों नैथि दिनाव आगान होबाय आरो जोङो हानायखिनि बिफांखौ गायनो जों सेस्था खालामगासिनो जाहाथे जोङो माने प्लान्टेशन मिक्स प्लान्टेशन जों खालामनो सेस्था खालामदों लोगोसे जुनारफोरनि जानाय आदारनि थाखायबो जोङो दिनै बेबस्था लागासिनो दं बेफोरनि बिफांखौ जों बोरै गायनो हायो दा जोंहा आरो माखासे खामानि दंबावो माखासे रिसार्च स्कलार्स बे इनभाइरनमेन्टेलिस्ट बिथांमोनजोंबो जों रायलायनांगौ दं माबायदि बिफांखौ गायोब्ला जोंनि जे फरेस्टआव माने माखासे इन्डेन्जार्ड स्पेसिस प्लास जोंनि बे जुनार मैदेर माखासे जेसेबांखि दङ माने मै जिखु माने जुनारफ्रा जाहाथे बिसोरनि खायद'आव माने मोजां साप्लिमेन्ट होनो हायो बेबायदि धरननि जोङो गायनायनि थांखि लागासिनो दं नोंथांमोननि जिहेतु 9 लाख बिफां फुलि गायनायनि मिशन बे मिशनखौ साक्सेसफुल खालामनायनि थाखाय नोंथांमोना जे मैया QR क'डनि गेजेरजों रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ बा मदद हास्थायदों माबायदि रेसपन्स मोननो हादों येस बियो मोनसे जोंनि पाइलट प्रजेक्टमोन बेबायदि डनेशननि प्रग्रामखौ दस्रा माबाफ्रा मावफेरदों मावफेराखै जों मिथिया खिन्थु जोंनि माबायाव बेबायदि मोनसे जाखांफैनायलाय जों सानदों जिहेतु जोंनाव खुनु फान्डिं गैया दा बेखौ जायफ्रानाखि बिफांखौ मोजां मोनग्रा बिफां गायनांगौ गोनांथि दं होननानै मिथिग्रा बिथांमोना जाहाथे जायफ्रा गोसोखाङो बिसोरो सुबिदा होनो हायो जाहाथे फिजिकेलि फैयाब्लाबो नोंथांनि बे फिसा एमाउन्ट जोंनि बे मिशनाबो साक्सेसफुल जालांगोन दा गोबां QR क'डआव गोबां मानसिया हरनायाव जेनेबा सोरबा फांसे बिफांनि थाखाय हरदों सोरबा 10टा प्लान्टनि थाखाय हरदों सोरबाया मोनब्रै बाहाय नामफोरबो दङ हरखादों खिन्थु बहुत मानसिनिया नामखौ जोंनो होआखै फैसाल' सफैदों नाम गैया दा बिनि थाखायनो जों बिथांमोननि नामखौबो जों बुंनो हाथ'वाखै खिन्थु उननि समाव माने आरो फैबावदों माखासे QR क'डखौल' ट्राइ खालामदों होननानै बुंदों खायसे मानसिया दा बेबायदि मोनसे जोंनाव कल फैदों आरोखि दा जोंबो गोग्गानाय मोनदों दा बयबो थारमाने दिनै जेसेबां सार्कुलेट जादों बिनि गेजेराव एटलिस्ट 1% 2% मानसिया बेफोरबायदि मोनसे जाग्रह जाखांदों दा बेखौ जों बिराद साबायखर बावबाय जायफ्रानाखि बेबायदि डनेशन हरदों आरो दुस्राखौबो जाहाथे बेबायदि इनकारेज खालामगोन आरो जोंनि जे बाय सेंग्राफोर दं NGOs दं बिथांमोनाबो जाहाथे खामानिखौ कन्टिनिउ खालामनो हायो प्रजेक्टखौ साक्सेस जे जोंनि माबानि सिगां जों कमप्लिट खालामनो हायो जाहाथे मे जुन जुलाइ नङा होमबा जेरावनाखि खराननि टाइम सफैयैनि सिगाङावनो जोङो कमप्लिट खालामनो हायो बेखौ जोङो जोबोद टारगेट खालामगासिनो दङ आं मोनसे खोथाखौ खोन्थानो लुबैदों दा मैया आङो मोनसे इउटिउबाव ध्रुब राथिनि जे मोनसे इल निनो होननाय मोनसे भिडिअ बानायदोंमोन बिथाङा दा बे बिथांनि बे रिपर्ट मथे बिथांनि टीमनि जे रिपर्ट बे रिपर्ट मथे 2026आ जोबोद माने जोंनि एनभायरनमेन्टेलनि माबायाव ड्रास्टिक चेन्ज आरो बहुत मानसि थैनायनि सम्भाबना दं बिकज अफ माने टेम्पारेचार माबानि थाखाय दा बिथाङा बुंदों जे 50 डिग्री सिम थांनो हागौ होनदों सेलसियास बिसिम थांनो हागौ होमबा जोंनि बे एसि रुमाव थानाय मायाव थानाय
दा बयबो मानसियानो बहुतथा माबायाव भुगिनांगोन होननानै बुंदों जेरै 1877 आव जेसेबां बहुत मानसि थैदों बिथांनि रिफारेन्सखौ लादों 2015 आवबो खनसे जादों दा बेबायदि मोनसे ड्रास्टिक चेन्ज बे साइकेल हिसाबै सोलियो देग्लायबो 2026 आव जानायनि सम्भावना 100% माने बिथाङा 61%आ एकदम सियर बहुत मानसि माने माबायाव गोलैगोन आरोखि प्रब्लेमाव गोलैगोन दा बिनि मोनसेल' उपायानो जाहैबाय बिफां गायनाय जोङो जुदि दिनै जों बिफां गायोबा बिनि फिथाइखौ जों बोसोरब्रै बोसोरबानि उनाव मोनगोन दा दिनैनिफ्राय जों स्टार्ट खालाम बेखौ आवगोलनो खालामनांगौमोन खिन्थु जोङो लेटब्लाबो जों स्टार्ट खालामबाय दा बेहाय बयनिबो मदद नांगोन आरो माबायाव आं बेखौ रिक्वेस्ट खालामो ससियेल मिडियायाव जायफ्रा फैनो हायाखै बिथांमोना बेबायदि मरेल सापर्ट होनानै खामानिखौ मावथों लोगोसे नेगेटिभ कमेन्ट होग्रा बिथांमोना बे मे जुन जुलाइआव जेब्लानाखि टेम्पारेचार बिराद गोरान बिथांमोनखौ खानानै दोनथों नेगेटिभ कमेन्ट होग्राफोरखौ बाहाय पलिटिकेल खोथा लाबोनो नाङा ओमफ्राय बे बयनिबो थाखाय बाहाय हारसा बर' गुबुन धोरोम सोरबा पार्टी बिजों खोथा गैया बेहाय जोंनि मानसि जिबन जिब जुनार जों थांनानै थानायनिसो बे संग्रामाव जोङो मोनसे लामा खिन्थादों जे बनसु हिसाबै जोंबो मोनसे दायथ' लाबायबा नोंथांमोनाबो बेबायदिनो दायथ' लाथों होननानै जों रिक्वेस्ट खालामो बेनो आरो नेगेटिभ कमेन्टस होग्राफोरखौ गोजानाव थाथों होननानै आं रिक्वेस्ट खालामनाय जादों